नामा? दुगैनो मोनाखै? सानसे जाखो दुगै मोनिया? खयदिन जाखो? दा दुगैदो, दुगैसै एबार। ओंखाम संखांबाय? ओइ उनावलाय दैया मोनलोंबाय? बेसे गोबाव जाखांबाय दै मोनलोङैया? हरना हरब्रा, बेसे गोबाव जाखो दै मोनलोङैया? दहायनिफ्रायनो ना। दहाय फायदो गांबो मोनलोङा दैयानो बे समावबो लायदों। दा गोजोनबाय मोनलोंनानै? मोनलोंबाय। ए दै रानगासिनो दं नै, ड्रिंकिं वाटार, माने दैखरनि दैफ्रानो रानजोब्बाय, माने दै मोनलोङाखै, ओंखाम संनो सुबिदा, दुगैनो मानो नै। दुगैनोबा मोनलायलाङा गोलोमबा आदां आदां गरमबाबो। बिदिजों मा जानांगौ ओमफ्राय? नै नोंसिनाबो जा खस्थ' नै। दे एसे बुंदो, बेसे गोबाव जाखो बेबायदि खस्थ' मोननायालाय? सैथ्र मासनिफ्रायनो रानो, बे बैसागआव रानथाबलांसिनबाय आरो बेसेबांबा 10 फुट गोथौ जावनायाबो आरो रानबावबाय। जा खस्थ' होमबा ना? बे नोंनि जोब मोनथाम नोंना गंथामावबो लांजोबखानोसै? लांजोबखानोसै। औ। नोंना मोनसेल' आबैना मोननै लांखा लांखा लांखा। होमबालाय लोंनायावनो बुहुद प्रब्लेम ना, ओंखाम संनाय मानायावथ' बुहुद प्रब्लेम जायोना, ओमफ्राय दुगैनायाथ' आरो अबाव मा जानो होमबा? जा जारला। औ नोंथांमोना नुनो हाबाय नै गोजोनफुरि आथियाबारिनि साहा। नोंथांमोना बाव फैयोबा नुनो हागोन बे टाइमावहाय माने ओरैबायदि वाटार क्राइसिस जाबाय दा, माने गामियाव ड्रिंकिं वाटार नैबे टेंकारजोंसो गामियाव रानफैदों। नोंथांमोना नुनो हाबाय नै बाल्थिं गिदिर गिदिर थौ गिदिर गिदिर लानानै दैखौ लांफैदों। नोंथांमोना नुनो हाबाय नै।